ड्राग्सखौ मानि थाखाय जानाय जायो? माबा बे थानो हायियाव लोमजानाय गरम मोननाय जायो माबा नङाबाथाय बिदियाव जानाय जायो। आच्छा। गिबियावनो आङो माखासे आंनि भिउआर नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बुंग्रोगोन। माखासे बिथांमोना चन्द्रायान 3 नि सायाव भिडिअ नायनो लुबैगासिनो थादों आरो लुना 25 लुना 25 बेयो अखाफोराव सौग्रोनानै नष्ट जाबाय, खहा जाबाय, लेन्ड खालामनो हायासै रासियानि लुना 25 आ। बेफोरखौ लानानै गोबांनो कमेन्ट्स लिरदों, कमेन्ट्सखौबो नायनो सम मोनाखै आं बबेखानि। नाथाय नोंथांमोना आं बे बाथ्राखौ खिन्थागोन, आङो चन्द्रायान 3 नि सायाव भिडिअखौथ' बानायबाय, नाथाय ना एडिट खालामनो सम दोङो ना बेबायदि आङो दिहुननो हादों सम हायाखै, जायनि जाहोनाव भिडिअखौ आं आपल'ड खालामनो हायाखै। स' नोंथांमोना थारैनो नुगोन भिडिअखौ दिनै नङाबा गाबोन। चन्द्रायान 3 आ माब्ला लेन्ड खालामगोन? चन्द्रायान 3 आ लेन्ड खालामगोन 23 आगस्ट 2023 मायथाइनि बेलासिनि एबा मोनाबिलिनि 6:04 6:04 PM आव लेन्ड खालामगोन। स' नोंथांमोना बै समाव टिभि बा मबाइलाव अनलाइन थानो दाबाव, बै समाव नोंथांमोना नायबानो जाबाय, इउटिउबावबो नुगोन बेखौ आरो लोगोसे टेलिभिसनावबो नुगोन। नाथाय आं नोंथांमोननो दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो लाबोदों, बे जाहैबाय मा EXndfb बिथांमोना आरो गुबुन गुबुन संगठनफोरा लोगो नांनानै जाबादि ड्राग्स बाहायग्रा सुबुंफोरखौ हमगासिनो थादों, बेनि सायाव नोंथांमोना मोनसे भिडिअ बा फंनैसो बुंनो थाखाय लाबोदों। नोंथांमोना थारैनो नुदों अफ्रि दैमारि बिथाङा मोनसे कुइसन सोंदोंमोन सासे ड्राग्स जाग्राखौ। स' ड्राग्सखौ मानो जायो? गोबां कुइसन सोंदों, बबेनिफ्राय लाबो, सोर होफैयो, बेफोरखौ सोंदों। नाथाय बैहाय मोनसे कुइसन सोंदोंमोन ड्राग्सखौ मानो जायो। बेबायदि सोंनायाव माने ओरैबायदि रिप्लाइ होदों, बे रिप्लाइआ जेबो आसरित नङा बबेखानि बेयो रियेल। बिथाङा बुंदों मा ड्राग्स जाग्रा बै गथ'आ होनदों मा गथ' माने हाबा जानाय जानांगौ, जे ड्राग्स जुदि मोनजायाबा गरम जाजोबो देहाया, गरम उथिजोबो देहाया आरो लोगोसे लोमजायो। देट मिन्स ड्राग्स मोनजायोबासो मा जायो? सानाय सुनाय लोमजानाय गासैबो मोजां जाजोबो, बेबायदि आरो इंगितआ। आरो ओरैबायदि बुंनांसिगोन ड्राग्स मोनजायोबासो लोमजानाया गैया जायो। बेनिफ्राय नोंथांमोना मा आइडिया खालामनो हायो? नोंथांमोना आइडिया खालामनायनि सिगां नोंथांमोना गिनो सोलों, जे नोंथांनि न'खराव जुदि सोरबा लाइमोन दङबा बै लाइमोनखौ नोजोर होनायनि समा जाहैबाय। मा बियो बिरि सिगारेट थांखुनि बादैबो, सादानि बादैबो भां, गान्जा, आफिं, ड्राग्स, हिर'इन, ककेन बेबायदि टाइपनि ड्राग्स बाहायो नामा? डेनराइट बायदि रोखोमनि ड्राग्स आथिखालाव निसानि जेबो आंखाल गैया, बेफोरखौ बाहायो नामा? बेखौ नोजोर होनायनि समा सफैबाय। जे ड्राग्स जाबाय थानाय मानसिनि मोदोमा सानाय सुनाय बायदिसिना बेबायदि जाजोबो, आरो जेब्ला ड्राग्सखौ बाहायगोन, जागोन, बाहायगोन, बिजिजों लागोन, बै समाव बै सानायखौ बावगारथ'नानै थायो, मोनदाङा। बेनिखायनो बिसोर साननानै लायो मा ड्राग्स जायोबासो मोदोमा सागायो, लोमजानाया गैया जायो, देहाया गरम गरम मोननाया गैया जायो। स' ड्राग्स बाहायनायनि जाहोनाव बेबायदि जादों। आरो बाहायनाय समाव जों मिथिस्लाबा आरो जोंनि बिसोम जिबख्रिफोरा नांगौ बादि खामानि मावनो हाया, जायनि जाहोनाव बेबादि जायो। स' बिदिब्ला नोंथांमोनखौ आं बुंनो नागिरनाया बेनो, जायफोर सुबुङा बेबायदि ड्राग्स बाहायो बेबायदि जेंनायाव भुगिगोन आरो फिउचाराव बेखौ फाहामनायनि जेबो राहा गैया। नोंथाङा बे बाथ्रा गोसोआव लाखि, ड्राग्सखौ फाहामनायनि बा ड्राग्स जाग्रा मानसिफोरनि बेरामखौ फाहामनायनि बुंनो थांबा जेबो सिकित्सा गैया। बियो जुदि जाबाय थायोबा, जागासिनो थायोबा बिनि बेरामखौ फाहामनाया, ड्राग्स जानाय बेरामखौ फाहामनायनि मोनसेल' राहायानो जाबाय जानो नागारनाय बा बेखौ लासै लासै बेनि गोजानाव थानाय, बेनि बादै जेबो राहा गैया। आरो बेखौ जों जुदि गोजानाव लाखिनो गोनांबा जों मा खालामनांगोन? जाबायदि जोंनि संगठनफोरा EXndfb बिथांमोना जाबायदि खामानि मावदों, बेबादिनो गुबुन बर'नि संगठन बा गुबुन गुबुन हारिनि बै संगठनफोरा लोगो नांनानै, बबेखानि बे ड्राग्स जानाया खुनु जाति हारि धोरोमजों जेबो लोब्बा गैया, बे गासैनिबो थाखाय कमन मोनसे जेंना। बेनिखायनो बे जेंनाखौ फोजोबनो गोनांबा जोंनि भारतनि, जोंनि आसामनि बा गासै बुहुमनि मानसिफोरा लोगो नांनानै बे खामानिखौ मावनांगोन, आं बेबायदि बुंगोन। स' बिसेसके जुदि आं जोंनि बर' सुबुंफोरनि बाथ्रा बुंबा, जों गासैबो बर' न'खरफोरा, गासैबो बर' गामिफोरा, गासैबो बर' समाजा, एरिया लोगो नांनानै बेनि सायाव स्टेप लानांगोन। गासैबो संगठन, गासैबो गामि, गासैबो न'खर, गासैबो बिमा बिफा, गासैबो इन्टेलेक्सुवेल, गासैबो गोरों गोरा सुबुं, गासैबो बर'नि डक्टरफोर, गासैबो लोगो नांनानै मोनसे खामानि मावनांगोन, जयै खौसेयै मोनसे खामानि मावनांगोन बेखौ फोजोबस्रांनायनि।
आरो बे खामानियाव थारैनो प्रशासना सापर्ट होखागोन पुलिसा सापर्ट होगोन सरकाराथ' सापर्ट होखागोन बेबायदि खामानियाव बेबायदि खामानिखौ माब्लाबाबो सरकारा होबथाया जोंनि बर' गामिफ्राव मोननैसो बाथ्राया सोलिगासिनो थायो फुङाव बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगो उदै खालियावनो जुदि पेकसे सेरेब बा बेबायदि निसा हारिनि मुवा जुदि मोनलोङोबा बेराम हामो बेखौ नोंथांमोना थारैनो खोनादों आरो लोगोसे खायसे ओरैबायदि सुबुं दोङो जुदि सा कापसे मोनलोङाबा बिथांनि पायखानायानो क्लियार जाया लेट्रिनानो जाया बेबायदिबो नोंथांमोना थारैनो खोनादों नोंथांमोना बेखौबो खोनादों जुदि बिरि थसे सोबनो मोनाबा सिगारेट थसे जुदि सोबनो मोनाबा बोलोआनो फैया बेबायदिबो नोंथांमोना खोनादों स' ड्राग्स जाग्रा सुबुंफोरनि बाथ्राया बेनो आरो जायफोरा सादा जायो थांखु जायो बिथांमोननि थाखाय बिथांमोनाथ' बुङो मा जुदि खलासे जुदि मोनजायाबा खामानि मावनो माने एम मोना बेबायदि नोंथांमोना खोनादों बेफोर गासैबो मा बेफोर गासैबो रियेल खायसे मानसिफोरा सानदों रियेल खमसे खम कापसे बा पेकसे जुदि सेरेब मोनलोङोबा फुङाव माने उदैनि बेरामा हामो ब्लाड प्रेसारा खमियो बैफोर बाथ्राफोरखौ माखासेया फोथायनोबो हागौ दे नाथाय नोंथांमोन आं बे बाथ्रा खिन्थागोन बेफोर गासैबो मोनफा मोनफा गोरोन्थि आरो नंखाय आरो बेफोरबायदि साननायानो समाव जोंखौ जौ लोंग्रा निसा बाहायग्राबो खालामो आरोथ' कमन मोनसे केसखौ नोंथांमोना मिथिगौ जुदि हाथाय एम्फौ जायोबा सादा जानांगौ हाथाय जुदि एम्फौ जायोबा सादा जानांगौ बे बाथ्राखौ जों जेब्ला उन्दैमोन अब्ला गोबां मानसिया बुङोमोन आथिखालनि मानसिफोरा बेफोरखौ फोथायाबो जानो हागौ हाथाय एम्फौ जायोबा सादा जानांगौ स' बेबादिनो मा जायो एम्फौ जानायाथ' हामोना हामा बेखौ आं मिथिला नाथाय लास्टआव मा सादा जाग्रा जालाङो इक'नमिकेलिबो डेस्ट्रय जाबाय आरो सादा जानायनि जाउनाव नोंनि देहायाव अरायबो निकटिना हाबलांबाय थाबाय केन्सारनि रिक्सआबो बारा जाबाय बायदि रोखोमनि बेबायदि जेंनायाबो नोंथांनियाव फैबाय स' बिदिब्ला जोंनि माखासे थिंकिंआबो गोरोन्थि बै थिंकिंफोरखौ जोङो फोसाबनांगोन दानिया बाथ्राया जाहैबाय मा बै जि निसा बाहायनाय बेखौ जों बोरै फोजोबनो हागोन होनबा नायदे मोनसे इम्पसिबल जाथावै बा पसिबल नङा बेबायदि मोनसे वे खिन्थागोन बेखौ जुदि फोजोबनोबा गिबियावनो बै इन्डास्ट्रिफोरा बन्द जानांगोन केमिकेल ड्राग्सनि केमिकेल फेक्टरियानो जा बा जायखिजाया बेबायदि नेचारेल ड्राग्स जेरै थांखुआनो जा जेरै आफिङानो जा बेफोरनि खेथिया बन्द जानांगोन आरो लोगोसे जेसेबां हिर'इन ककेन दं बेफोरबो मा जानांगोन बन्द जानांगोन बेफोरनि इन्डास्ट्रियाबो बन्द जानांगोन आरो लोगोसे जेरै गुटखा फानो दखानाव बेफोरबो बन्द जानांगोन बिजनेसआनो टटेलि बन्द जानांगोन नाथाय नोंथांमोना खिन्थागोन बे बिजनेसखौ बुहुमनि रावबो हादरा बन्द खालामनो हानाय परिस्थितियाव गैया फिउचाराव माने आं सानो इम्पसिबल फिउचाराव जुदि बोरैबा माबा मोनसे माने फैनाय 100 बोसोराव माबा मोनसे जुदि हरखाब पृथिबीयाव माबा मोनसे चेन्ज जायोबा जानांगौ बेयो बन्दबो जानांगौ नाथाय दा आं जि नुदों बेयो पसिबल नङा स' बिनिखायनो बेबादि जेंनाखौ फोजोबनायाबो पसिबल नङा बे मोनसे जाहैबाय नाथाय बेखौ होबथानो हागोन ना हाया प्रिभेन्सन इज बेटार देन कियर बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ स' बेखौ होबथानो हागोन ना बिदिब्ला नाथाय होबथानो जों हायो बेखौ माबोरै हायो बिदिब्ला मोनफ्रोम न'खरा स्टेप लानांगोन मोनफ्रोम गामिया स्टेप लानांगोन मोनफ्रोम संगठना स्टेप लानांगोन गासैबो हारिनि सुबुंफोरा स्टेप लानांगोन नाथाय जोंनि आसामाव जुदि बा जोंनि समाजाव जुदि बे सोलिबा आमुक हारिनि मानसिफोरखौ ड्राग्सआव निसायाव जाबायदि इंराजफोरा मावदोंमोन इन्डियानि मानसिफोरखौ आसामनि मानसिफोरखौ बेबायदि आफिंजों नर्थ इस्टनि मानसिफोरखौ आफिंजों गोदोहाबोना दोननो नाजादोंमोन जौजों गोदोहाबोना दोननो नाजादोंमोन बेबायदि जुदि साननानै जुदि निसायाव गफबोना दोननो जुदि नाजायोबा खिन्थु बे माब्लाबाबो पसिबल जानाय नङा मानोना जों नुबाय थादों जे ड्राग्स जाग्राफोराथ' जोंनि बर' सेंग्रा नाथाय बिनि साप्लायारफोरा बांसिन बर' मानसि नङा बांसिनानो गुबुन हारि बेखौ जों नुनो मोनदों स' बेबादि बिथिङाव बे माबोरै पसिबल जागोन स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना माबोरै बेखौ फोजोबनो हागोन नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आरो मोनसे राहाया जाहैबाय मटिभेसन मोनसे राहाया जाबाय एजुकेसन मोनसे राहाया जाहैबाय माबोरै बै गथ'फोरखौ लानानै काउन्सिलिं खालामनो हायो निसाखौ जों मानो नागारनांगौ बोरै नागारनांगौ निसा बाहायबा मा जायो जों बेबायदि कनभिन्स खालामनो हानांगोन आरो ओरैबायदि जों खामानि मावनो हानांगोन बै जाग्रा गथ'फोरखौ निसानिफ्राय गोजानाव दोननो नाजानांगोन नाथाय बे बेसेबां पसिबल जागोन आं सानो बे प्रेक्टिकेल नङा स' निसानिफ्राय गोजानाव दोननाया दानि जुगाव पसिबल नङा मानोना जाय लामाजों थांगोन बै लामाजोंनो मोनसे नङा मोनसे निसाखौ मोनगोन
बे पसिबल नङा थेवब्लाबो जों नाजानांगोन गासैबो न'खरा संगठना गामिया लोगो नाङोबा थारैनो बेयो खमायनो हागौ बेखौ होबथानो हागौ जायफोर सुबुंफोरा निसानि बिजनेस खालामना बिसोरो माखासे लिडारफोरजोंबो आखाइ थायो माखासे राजखान्थियारि मानसिफोरजोंबो सिं सिं आखाइ थायो पुलिसफोरजों सिं सिं आखाइ थायो आरो बिसोर मा जायो माने हाथियारजों सोलिग्रा सुबुं जायो बांसिनानो बेबायदि ड्राग्स फानग्रा सुबुंफोरा हाथियारनि दमावनो माखासे अफिसारफोरखौनो जा माखासे सरकारि सुबुंफोरखौनो गावनि आखायाव लाजोबो हाथियारनि दमाव स' बैफोरबायदि हाथियारनि दमाबो खमायनांगोन अब्लासो माने बे पसिबल जागोन खमायनाया जानो हागौ फिउचाराव बेफोर गासैबो जागोन आसा खालामबाय थेवब्लाबो जोंनि बर' सुबुंफोरा जेन एसे नाजानाया मोजां मानोना जोंनि हारिया गुबुन हारिनि रुजुनायाव एसे गोग्लैसोनाय बेनिखायनो जों जुदि टप लेभेलाव थांनोबा गेरेमसा जुदि जानोबा ना जों गावनो गावखौ बुजिनांगोन जोङो खमायनो नाजानांगोन बै ड्राग्स जाग्रा सुबुंफोरखौबो आं बुंगोन बिथांमोनाबो जेन खमाय आरो फानग्राफोरखौबो आं बुंगोन बिथांमोनाबो जेन जातिखौ साननाया मोजां जुदि बेबायदि ड्राग्स फाननानैल'सो न'खर सालायनो हायोबा अब्लाथ' गासैबो ड्राग्सखौनो फानजोबगौमोन ना बा बेबायदि निसा मुवाखौनो फानजोबगौमोन ना बिनि बादैबो अल्टारनेटिभ वेजोंबो जों न'खर सालायनो हायो बेनिखायनो जोङो निसाजोंल'सो दि हायो बे नङा निसाया बबेखानि नोंथांनि न'खरखौबो डेस्ट्रयसो खालामो जाय न'खराव निसा फानो बै न'खराव सोलोंथाइया मा ओंथि थानो जाय न'खराव बेबायदि ड्राग्स एन्टि ससियेल एन्टि नेसनेल एक्टिभिटिसा सोलिबाय थायो समाज बेरेखा बेबायदि माखासे बिजनेसा सोलिबाय थायो बै न'खराव जेसेबां ब्रिलियेन्ट उजिया मानो बेथ' डास्टबिननि जाबोरानो जाखागोन थेंक इउ